गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं। फिन आरोबाव PMAY न'नि मुङाव रां जाख्ल'नायनि अजद होजाबावदों। UPPLनि BCDC मासिगिरि आरो सोद्रोमाफोरा बे खेबाव रां जाख्ल'नायनि अजदखौ क'क्राझार थिथागुरि BCDCनि बडगाव पार्ट 1 गामियाव नुनो मोन्दों। मुलाम्फाफोरनि अजद होनाय बायदिब्ला थिथागुरि BCDCनि मासिगिरि सुशील अधिकारी आरो सोद्रोमा सुमित्रा अधिकारीआ न' होनायनि मुङाव मुलाम्फागिरिफोरनिफ्राय 3 निफ्राय 6 रोजा रां लायो। रां होआब्ला न' मोनगिरि एबा मुलाम्फागिरिफोरनि न'खौ लुफुङा होननानै रां लानायनि अजदखौ होदों मुलाम्फागिरिफोरा। थिथागुरि BCDCनि मावख'आव मुलाम्फागिरिफोरनि गेजेराव मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों बे अजदआ मुलाम्फागिरिफोरनिफ्राय सिखाङो। मुंदांखा पिकनिक स्पट सरलपारा पिकनिक स्पटखौ बन्द' खालामबाय। सरलपाराजों लोगोसे चौधुरीघाट पिकनिक स्पटखौबो बन्द' खालामबाय। सरलपारा आरो चौधुरीघाटआव पिकनिक स्पट जानाय नंलिया। बे गोनां बाथ्राखौ मिथिहोदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। बैफोर पिकनिक स्पटखौ बन्द' खालामनायनि गुबै जाहोनानो जादों जोंनि लाइमोन फरायसाफोरा बैफोर जायगायाव थांनानै जौ जुवानि आड्डा खालामहैनाय, जौ लोंनानै गारि बाइक सालायनानै लामानि जाब्रबथाय जानायजों लोगोसे आबहावाखौ गुबुंले खालामनायफोरनि थाखायनो बैफोर पिकनिक स्पटखौ बन्द' खालामनाय जाबाय होननानै रनजित बसुमतारी बिथाङा मिथिहोदों। 30 नं सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबनि MLA लरेन्स इस्लारिया आथिखालाव गावनि बियाबाव जिरायनाय गैयै रायजो राजाफोरनि थाखाय जौगालु खामानि मावनायखौ नुनो मोन्दों। थिग बिब्दिनो मैया एबा 10 जुन खालि MLA लरेन्स इस्लारिया गावनि माखासे फान्डनि गेजेरजों बियाबनि सिङाव थानाय हल्टुगाव BCDCनि हरदिजरा गामिनि लामाखौ सेन्ट ग्रेभेल खालामनो आरो कालुगाव सबायझार BCDCनि सिङाव थानाय जोंखोल मिहिर फरायसालिनि बाउन्डारिखौ वाल होनो थाखाय बेखेवनानै होयो। लोगोसे देबोरगाव BCDCनि साखाथियाव थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मुंख्लं खाम्फानि बाउन्डारि वालखौबो आबुङै मावफुंनानै होनो थाखाय फिथा हास'नानै बेखेवना होयो। दावबायसा बर'आ गावनि दानारि बेथन रांजों माथावरि गिसिखानायखौ जिअ' बेगजों फाहामनानै होदों। अदालगुरि जिल्लानि सोनाब सिमा गंगार हाजोनिफ्राय बोहैख्लायबोनाय सुख्लाय दैमाया बोसोरफ्रोमबो हायेननि रायजो राजाफोरनि गोबां खहा खालामबोदों। अदालगुरि जिल्लानि सोनाब ओनसोल सुख्लाय, सुब्ला, आट्टारिघाट, जंगलबस्ति, सिंग्रिबारि, बोग्रिदिङा गामिफोरनि न' बां, बारि, माइ फोथारफोरखौ बोसोरफ्रोमबो हा खुरखानानै दैया लोमसावजोबो। थांनाय बोसोरावबो बे सुख्लाय दैमाया आट्टारिघाट जंगलबस्तियाव सुख्लाय आरो सिंग्रिबारि फोनांजाब लामाखौ खावख्लाबसे गिसिखानानै दोनदोंमोन। बे गिसिखाना थानाय लामाखौ रायजोनि गोबां उसुबिदाखौ नोजोर होनानै दावबायसा बर'आ गावनि दानारि बेथन रांजों जिअ' बेग लाबोना हा खुरखानायखौ बन्द' खालामनो आरो थांलाय फैलायाव खाबु खालामनो खोनानै होदों। रिल्स आरो शर्ट भिडिअ बानायग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। रिल्स, शर्ट भिडिअ खालाम आरो बान्था आजाव। जायफोर रिल्स आरो शर्ट भिडिअनि गेजेरजों जल जीवन मिशनखौ प्रम'शन खालामगोन बिसोरनो बान्था होनो थांखि लादों आसाम सरकारा। बे थांखिखौ लादों थांनाय 9 जुन खालि जल जीवन मिशनखौ लानानै खुंनाय मोनसे खौरांगिरि मेलाव। मख'नो गोनांदि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया खौरांगिरि मेलाव नुजाथिनानै बुंथियो दि गोग्गो लोंग्रा दैनि राहाखौ जाफुंहोनो थाखाय रायजोनि हेफाजाब नांगोन। बेनि थाखाय बिफाना माखासे हाबा मावफुंनो आखायाव लादोंमोन, जेरै बायदि फोसावथाय होदोंमोन। गावखुंथाय आफाद आरो फरायसाफोरखौ लानानैबो बिनि सायाव मिथिहोनाय जादोंमोन। आरो दा सादारन रायजोफोरनि गेजेरजों जल जीवन मिशनखौ फोसावनो थाखाय गुबुन मोनसे थांखि लाबावनाय जादों। बे थांखियानो जादों ससियेल मिडिया, फट'ग्राफि, रिल्स आरो शर्ट भिडिअ बानायनानै ससियेल मिडियानि गेजेरजों जल जीवन मिशनखौ गोसारहोनाय, जेराव आसामनि जायखिजाया जिल्लानि थागिबिफोरा गाव गावनि मबाइल फननि गेजेरजों जल जीवन मिशनजों लोब्बा थानाय फट'ग्राफि, रिल्स, शर्ट भिडिअ बानायनो हागोन। आरो बेयो मोनसे बादायलायनाय जागोन। बादायारिफोरा 10 जुननिफ्राय 31 जुलाइनि गेजेराव 1 मिनिटनि रिल्स नङाब्ला शर्ट भिडिअ खालामनानै गावनि ससियेल मिडिया एकाउन्टआव आपल'ड खालामनांगोन आरो आपल'ड खालामनायाव #JJM आसाम लिरनांगोन। गिबियाव जिल्ला थाखोआव बे बादायलायनाया जागोन आरो रायजोआरि थाखोआव बान्था गथायनाय जागोन। गंफ्रोमबो जिल्लायावनो 3 सुबुंनो बान्थाखौ होनाय जागोन आरो बे बादायलायनायनि गिबि बान्थाया 10,000, नैथि बान्थाया 7,000 आरो थामथि बान्थाया 5,000 जागोन। लोगोसे बे बान्थाखौ 15 आगस्ट उदांस्रि सान फालिनाय हाबाफारियाव गाव गावनि जिल्लायावनो गथायनानै होनाय जागोन।
दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।